हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दासान्दि गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दाखालि जोंहा DHE एबा डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशनावहाय माखासे स्किम ओंखारदोंमोन बिजाब बायनो जायफ्रा फरायसाफोर थ' नोंथांमोननि थाखाय 1000 नोंथांमोना वान टाइम बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ। स' बेनिफ्राय माब्ला मोनगोन बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा बेखायनो जों थांगोन अफिशियेल साइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि राङा हाबदोंना हाबाखै जों बेखौबो नायगोन आरो नोंथांमोना स्टेटासखौ नायना लादो जायफ्रा अरुणोदयनि राङारि अनसुंथाइ मोनगिरिफोर स' नोंथांमोननि राङा हाबबाय थ' नोंथांमोननि राङा 1000 राङा हाबबाय आरो गोदान एप्लाइ जाबावसिगोन दा बावैनो आरो गोदान एप्लाइ मोनगोन नोंथांमोना 1250 राङारि अनसुंथाइ दानसेयाव मोनबाय थागोन। दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांग्रोनि फैदो बेनो जाबाय जोंहा DHE नि आन्डारावहाय DHE नि आन्डाराव फैनाय लोगो लोगो बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशन थ' नोंथांमोना जायफ्रा दायो डिग्री फरायगासिनो दङ स' नोंथांमोनखौहाय पासबुक एकाउन्ट आपडेट एबा आपल'ड खालामना होदोंमोन बिनि थाखायनो स' नोंथांमोननि दाखालि भिडिअ खालामदोंमोन आरो लोगोसे बिनि लास्ट डेटआ दायो जोब्बाय स' बिनिफ्राय राङा हाबदोंना हाबाखै गोबां कमेन्ट्स खालामदों आरो माब्ला हाबगोन बिनि सायावबो गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ दासिमबो। दा बे पासबुक आपडेटआनो जा बा नोंथांमोननि प्रफाइलानो जा जेब्लायबो आपडेट खालामबाय थानो हायो जायखिजाया टाइमावनो आपडेट खालामनो हायो नाथाय बाथ्राया बेसो जायफ्रानोखि UG एबा आन्डार ग्रेजुवेट फरायगासिनो दङ डिग्री लेभेलाव एडमिसन लाबाय अब्ला नोंथांमोननो फंबायमोन बिनानावमोनहाय दायो मोनसे स्किम सफैदों बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ 1000 बेखौ खनसेल' मोनगोन खनसेल' मोननाय जायो बोसोरावहाय स' नोंथांमोना जायफ्रा एडमिसन लादों बिजाब बायनो राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन नाथाय माब्ला मोनगोन बेनो जाबाय मोनसे बाजेट थायो आरो बे बाजेटआ गासैबो साक्सेस जायोब्लासो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय रांखौहाय सोनाय जायो। दा बेखायनो नोंथांमोना 15 आगस्टनि सिगां मोननो हागौ बा नङाबा नोंथांमोना उनावबो मोननो हागौ जायखिजाया नोंथांमोना जेब्ला क्लासआ मोजां सोलिगोन अब्लानो नोंथांमोननि राङा हाबनायनि लामायाव मोनगोन। दा मोनथ'वाखै दायो मोनथ'नाय नङा आरो जेब्ला मोनगोन नोंथांमोना मिथिखागोन नोंथांमोननि एकाउन्टआवहाय हाबखागोन आरो मेसेजबो थांखागोन आरो जेब्ला मोनो नोंथांमोनाबो कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय राङा हाबबाय होननानै अके स' बेनो जाबाय UG स्टुडेन्टसाल' मोनो बेनिफ्राय PG लेभेला मोना गुबुन गुबुन स्कलारशिप फैगोन नोंथांमोना गोदान एडमिसन लानाया स्कलारशिप प्रसेसआव नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन बे जाबाय DHE नि दा बे जोब्बाय बेनिफ्राय जों थांगोन अरुणोदय स्किमनि राङारि अनसुंथाइया माब्ला हाबखो एबा माब्ला हाबबावगोन। दा फाइनालि जों फैबाय अरुणोदयआव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि राङा हाबबावबाय 1000 अके स' नोंथांमोना 1000 राङा हाबबावबाय बेखौ नायनोब्ला नोंथांमोना भिउ स्टेटास मोनदों स्टेटासआव क्लिक खालामनानै नायनो हायो बेयाव नोंनि रां हाबदोंना हाबाखै जायखिजाया नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननि नाम बेनिफिसियारिखौ नायबानो जाबाय अब्लानो रां हाबनाय बेखौ नोंथांमोना मिथिखायो आरो गोदान एप्लाइआ गासै 6 लाख गोदान एप्लाइ फर्म साबमिट जागोन दा बावैनो अक्ट'बरनि सिगां आरो अक्ट'बर जानाय लोगो लोगो 1250 रांखौ नोंथांमोननि एकाउन्टआव सोसिगोन दायो 1000 मोनो नालाय दायो 1000याहाय मोनगासिनो दङ प्लास नोंथांमोना 250 बारायनानै गासै 1250 मोनगोन आरो नैबे 250 जाबाय कारेन्ट बिलनि थाखाय नोंथांमोना एक्सट्रा होनाय जागोन गासैखौबो लानानै अक्ट'बर जानाय लोगो लोगो 1250 नोंथांमोना जेब्लायबो दानफायाव मोनबाय थासिगोन आरो बेखौ एप्लाइ खालामो नोंथांमोनाहाय मिनिमाम 18 इयार्स जानांगोन बेनिफ्राय जेसेबां दं जालांबाय थागोन नाथाय बेयाव अनलि फिमेलफ्राल' एबा हिन्जावफ्राल' मोननाय जायो बे स्किमावहाय। दा लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ गोबां कमेन्ट्स फैदोंमोन स' नोंथांमोना दायो भिडिअनि गेजेरजों मिथिखाबाय आं आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों बा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन।